bboys को मिथियै रावबो गैया जोंनि आसामाव मिथियै रावबो गैया गासै इन्डियाव बिथांखौ जानो हागौ गोबाङानो सिनायबाय बिथाङा गोबां गेदेर सासे इउटिउबार आथिखालाव bboys नि भिडिअ नोंथांमोना नुदों जानांगौ bboys आ जम्मु एन्ड काश्मीराव थांनानै पहलगाम एटाक जानाय जायगायाव थांनानै माखासे नोंथांमोना भिडिअ फुटेज लानायखौ नुदों आरो बै भिडिअ बिथांमोना काश्मीरनि मानसिफोरखौ खायसे खायसे मानसिफोरखौ बायदिसिना कुइसन सोंनायखौ नोंथांमोना नुदों आरो बे कुइसन सोंनाय आरो बिसोरनि जि रिप्लाइ बे रिप्लाइफोरखौ नुनानै नोंथांमोना थारैनो समखिखांदों जानांगौ जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरा माबायदि सानो नाथाय गासैबो मानसिया बेबायदि साना निश्चय बबेखानि बेहाय थांनाथ' आं मोनफेराखै आंनि अभिज्ञता गैया नाथाय जायफोर मानसिफोरा जम्मु एन्ड काश्मीराव साख्रि मावनानै फैफेरबाय बेहाय डिउटि खालामनानै फैफेरबाय बै सुबुंफोरा बुङो जे जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि जि मेन्टेलिटि साननाय बे साननाया डाइभार्टेड बिसोरो माने मा खालामो गोबां मानसिफोरा गासैबो नङा गोबाङानो मा खालामो बै टेररिज्मखौ सापर्ट खालामो खायसेया बिसोरो पाकिस्तानखौ मोजां मोनो खायसेया जोंनि भारतखौ मोजां मोनो आरो खायसेया मा उदां जानो लुबैयो दैट मिन्स जम्मु एन्ड काश्मीरा मोनसे समावथ' उदां हादरमोन नङा होमबा 1947 नि उनावसो बे जाथायफोरा जादोंना टुक्रा टुक्रि जानाय घटनाफोरा नङा होमबा अब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि जि साननाय हनाय बै साननाय हनायनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनदों बेखौनो इसे आंनि थौले मेलेमजों नोंथांमोना माबा मोनसे एनालाइज खालामनो नाजागोन आरो बे एनालाइज खालामनाया आंनि मेलेमजों एनालाइज नङा बुंनो थाङोबा आं खोनानाय बैहाय साख्रि मावनाय मानसिफोरा बुंनाय आरो bboys नि इउटिउब चेनेलाव आं जि नुदों बेजों लोगोसे लानानै आङो आरो जाखिनि माने इनफरमेसन दङ आंनियाव गुबुन गुबुन लामानि थ्रुयै बै इनफरमेसनखौ लानानै नोंथांमोना बुंनो सानदों आरो जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि जि साननाय हनाय बै जि साननाय हनाय बै साननाय हनाया मानो बेबादि गासैबो बिदि नङा निश्चय bboys आ जायफोरखौ लोगो मोनदों बिसोरो मानो बेबादि बाथ्राफोरखौ बुंनो गैयो बिनि जाहोना बहुत जानो हागौ मोनसे जाहोना ओरैबायदि जानो हागौ बिसोरो बैबायदि बुंनानै लायोबा मा थिक सोरबा टेररिस्टआ फैनानै बिसोरखौ एटाक खालामनोबो हागौ बेनिखायनो गावनि जिउनि रैखानि थाखाय बिसोरो मिडियायाव माब्लाबाबो बेबायदि बुंनो हाया लिरनोबो हाया ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि बुंनो हाया जे काश्मीरा इन्डियानि बेबायदि बुंनाय लोगो लोगो बै मानसिनि जिउआ जोबनोबो हागौ कारण ओरैबायदि टेररिज्मआ बैहाय स्प्रेड जादों इन्टारनेटलि बेखौ माने बुंनानै फोजोबनो हाया नङाबा पहलगामाव जाबायदि एटाक जादों बा गुबुन गुबुन समफोराव जाबायदि एटाकआ जाबाय थादों बै लकेल मानसिफोरनि सापर्ट गैयालासिनोथ' बेबायदि जानो हाया बिनिखायनो बिसोरो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय माब्लाबाबो बेबायदि पाकिस्तानखौ दुखु होनाय बा बै टेररिस्टफोरनि गोसोखौ दुखु होनाय बाथ्राखौ बिसोर बुंनो हाया बे बाथ्राया रोखा कारण टेररिज्मनि जे साइड इफेक्ट बेखौ जों गावबो मोननाय जोंनि आसामावबो बेबायदि बिग्रायारि ग्रुप जोनोम जादोंमोन टेररिस्ट नङा मिलिटेन्ट्स बा बिग्रायारि ग्रुप हारिनि थाखाय मोनथायनि थाखाय दावहा नांनाय बिग्रायारि ग्रुप जोंनि बिसोरखौ टेररिस्ट होनना बुङा लोगोफोर नाथाय पाकिस्ताननिफ्राय फैनाय स्पन्सर खालामनाय बिसोरखौ जों टेररिस्ट होनना बुंनांगोन कारण मोनसे हादरखौ बिसोरो माने गोबां टेनसन होयो खस्थ' होयो मानसि गावथारो अना खाना दाय गैयैखौ गावथारो नाथाय जोंनि बिग्रायारि ग्रुपफोरा बेबायदि नङामोन नङा होमबा बिसोर जाबाय मा सरकारजों मोनथायनि थाखायसो दावहा नांदोंमोन बेनिखायनो एसे डिफरेन्ट बे जुदा बाथ्रा नाथाय थेवब्लाबो जोङो बै जि बिग्रायारि ग्रुपफोरनि थानाय समाव जाबायदि फिल खालामदोंमोन जाबायदि मोनसे अनुभब जादोंमोन बैनि अभिज्ञताया जोंनियाव साफ्रोम बर' मानसिनाव साफ्रोम आसामनि मानसिनावनो दङ बिनिखायनो जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि साननायजों जोंजों माने एसे अभिज्ञताया एखे आरो बेनिखायनो बिसोर जाय बाथ्राखौ बुंदों बेवहाय मा गिनायबो मोनसे दङ बे बाथ्रायाबो रोखा बेनिखायनो जानो हागौ bboys नि सिगाङाव बिसोरो बेबायदि बुङाखै आरो सासे ड्राइभाराथ' डाइरेक्ट बुंदों मा जे जोङो इन्डियानि नङा काश्मीरनिसो नङा होमबा बिसोर पाकिस्ताननि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय आरो बिसोरखौ नोंथांमोना नुदों भारत माता की जय बुंनो बिसोरो गियो माने आल्लाया बिसोरखौ बेबायदि बुंनो थिना आल्लाया बेबायदि बुंनो थिना आल्लाह আকबर बेखौल'सो बिसोर बुंगोन नाथाय भारत माता की जय होना बिसोरनि धोरोमा बुंनो होआनो बेखौ स' बिसोरो बे हाखौ माब्लाबा माता होननानै बुङा बेबायदि आरो बिसोरनि बाथ्राया स' बिसोरनि धोरोमनि एगेन्स्टआव थाङो बेनिखायनो बिसोर बुंनाया जानो हागौ बिसोरनि धोरोमनि सिस्टेम बेबायदिबो जानो हागौ आरो धोरोमा बबेबा हा दखरखौ बिमा होननानै बुंनो थाखाय थिना बेबायदि आरो स' बिसोरो माने धोरोमावबोदि बहुत गरा बेखौ फोरमायदों आरो जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरा बांसिन इस्लाम धोरोमारि सुबुं बिसोरो धोरोमखौ गोबां मानियो बेनिखायनो जानो हागौ बेबायदि बुंदों आरो बे मोनसे कारन जानो हागौ आरो
आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बिसोरनि खायसेया जानो हागौ इन्डियाखौ मोजां मोना इन्डियाखौ दाबो बिसोरो मोजां मोननो हानाय जायाखै बै मोजां मोननो हायि मोनसे गोसोआव साननाय थानायनि थाखायनो बिसोरो बेबायदि बुंदों आरो सबसे बांसिन मेन कारना बेबायदि जानो हागौ बिसोरो माइन्ड वाश खालामजादों जानांगौ कारण जम्मु एन्ड काश्मीराव टेररिजमनि जि साइड इफेक्ट बे ओरैबायदि माने बुरजा बहुत बोसोर जाबायथ' बहुत बोसोर जाबाय 70 इयार्स पार जालांबाय स' बेनिखायनो मा जानो हागौ बै जायगानि मानसिफोरनि माइन्डखौ ओरैबायदि वाश खालामनानै दोनदों पाकिस्ताना ओरैबायदि वाश खालामनानै दोनदों बिसोरनि माइन्ड सेटआ दाबो चेन्ज जायाखै बिसोरो दाबो पाकिस्ताननि प्रपेगेन्डाखौनो बिराद फोथायो आरोबाव मोनसे कारना ओरैबायदि जानो हागौ जिहेतु सोलोंथाइया जोबोर दुर्बल जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि सोलोंथाइ बिथिङाबो नायबा दुर्बलानो बुंनांगोन दाबो बेयाव मादारसा बायदिसिनायानो बहुत दङ स' बै मादारसाफोराव जाबायदि बिसोरनो नलेज होयो जानो हागौ बिनिबो मोनसे साइड इफेक्ट नामा बेबायदि बुंगोन खारन जायफोर मानसिफोरा नांगौ बायदि सोलोंथाइ थाया बै मानसिफोरासो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो नङा होमबा भारतआव थानानै जोङो भारतआव गैया होनना बुङोबा माबायदि जागोन नोंथांमोना साननानै नाय आरोबाव मोनसे बिथिंखौ नुगोन बिसोरो बै जे एटाक जानायखौ सासे मानसिखौ बुंनाय नुदों गासैबो पलिटिक्स बेखौ जोंनि सरकारानो जाय माने सरकार जाय खुंथायाव दोङो बिसोरनो मा खालामदों फाव फान्दायनानै बे एटाकखौ खालामदों स' बेबायदि स' बिसोरनि जि साननाय हनाय बै साननाय हनाया ओरैबायदि मोनसे कनफिउजन भ्रम ब्रेनाव ओरैबायदि भ्रम सोनानै दोनदों माने बेखौ बुंनानै फोजोबनाया खारन जम्मु एन्ड काश्मीराव बायदिसिना बेबायदि एटाकआ बार बहुत हाजार बार जालांबाय बे एटाकआ स' बिसोरनि थाखाय बेयो मोनसे माने सानफ्रोमबो नुबाय थानाय जाथाय बेनिखायनो बिसोरनि नोजोराव बे पलिटिक्स नाथाय बेदि पाकिस्तान स्पन्सर टेररिस्टआ बेबायदि मावदों गावसोरनि माइन्डआव हाबनानै गावसोरजों माने गेलेगासिनो दं गावसोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दं बेखौ बिसोरो बुजिनायाव फेलें जादों होननानै आं बुंगोन स' बेनो जाबाय टेररिजमनि रोदा सुनाय बा डिएनएआव हाबनाय जुदि नोंथांनि डिएनएआव बबेबा टेररिजमनि साइड इफेक्टआ हाबोबा नोंथाङा माब्लाबो बेखौ टेररिस्ट होननानै साननाय नङा आरो बिसोरनि माइन्डसेटआव ओरैबायदि सोना दोनदों जानांगौ सानसेबाबो जम्मु एन्ड काश्मीरा उदां जागोन भारतनिफ्राय उदां जागोन बेबायदि सानदोंबो जानो हागौ बा ओरैबायदि जानो हागौ बिसोरनि साननाया जे भारतआ जम्मु एन्ड काश्मीरखौ सेनानै लादों खारन 1947आव काश्मीर वार जानायनि सोमोन्दै बिथांमोना साबोसेया फरायदों बेबो साननो गोनां बाथ्रा गोबां मानसियानो बै जारिमिनाव जालांनाय जाथायफोरखौ मोजाङै फरायनानै नाया नालाय मा जादों बेबायदि जादों बेनिखायनो सोलोंथाइ गैयैनिबो मोनसे साइड इफेक्ट होननानै आं बेखौ बुंगोन स' जम्मु एन्ड काश्मीरनि जाथाया बहुत माने आसरित बै जायगानि मानसिफोरा जानो हागौ दाबो 50% सुबुङानो दाबो भारतखौ मोजां मोना खोमा बेबायदि मोनसे सानखांनाय फैदों आरो बि बयसनिफ्राय ओरैबायदि बाथ्राया माने ओंखारनानै फैदों जाय बाथ्राया बबेखानि मिडियाआव फैनो गोनांथि गैयामोन नाथाय बि बयसनि चेनेला बेखौ मिडियाआव लाना फैनाय बायदि जाबाय आरो बेयो जोंनि इन्डियानि थाखाय मोनसे डिसएडभान्टेज होननानै आं बुंगोन बिथांनि भिडिअ'आव जाय बाथ्राया नुजानानै फैदोंना बे बाथ्राया बबेखानि मिडियाआव फैनाया बारा मोजां बिथिं नङा होननानै आं बुंगोन बिथाङा जायफोर कुइसनखौ सोंनानै जा मानसिफोरनिफ्राय जा सेन्टेन्स लाबोदों बे मा जानो हागौ मोनसे गाज्रि गोहोमबो गोलैनो हागौ बेनिखायनो बि बयसनि सायाव माने वार्निंबो फैनो हागौ जोंनि भारत सरकारनिफ्राय खारन बे मोनसे दावहा मदआव दङ इन्डिया स' दावहा मदआव दं नालाय खायसे बाथ्राया जाय बाथ्राया जोंनि इन्डियानि मरेलखौ डाउन खालामो बै मरेल डाउन खालामनाय भिडिअफोरखौ मा खालामनो माने बेनबो खालामनो हागौ दसे समनि थाखाय खारन बेवहाय जाय बाथ्राया ओंखारनानै फैदों बेवहायथ' ओरैबायदि मोनसे माने नुजादों ओरैबायदि मोनसे थासारि नुजादों बे थासारिया जोंनि इन्डियानि खुंथायाव थानाय बा इन्डियानि मानसिफोरनि गोसोआव मोनसे गाज्रि बिथिङै नेगेटिभिटि क्रिएटबो खालामनो हागौ आरो बेयो जोंनि थाखाय गाज्रि बिथिं बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरा मा साना बेखौ मिडियाआव दानि थासारियाव लाबोबाय थानाया एसेबां मोजां जानाय नङा खोमा होननानै आं सानदों आरो बेनिखायनो आं नोंथांमोननो बिथांनि भिडिअनि क्लिपखौ आंनि भिडिअआव होआखै जास्ट आंनि एनालाइसखौ होदों आरो स' जाय नेगेटिभिटिखौ नुदों बै भिडिअआव बै नेगेटिभिटिया थारैनो जम्मु एन्ड काश्मीराव आगोलनो दंखायो बैहाय साख्रि मावनाय मानसिफोरानो बुंखायो बे बाथ्राखौ जे जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरा दाबो आबुङै गोग्गो गोसोयै गोथार गोसोयै भारतखौ गनायजोबनो हायाखै गासैबो नङाबा बै जायगानि मानसिफोरनि सापर्ट गैयाबा अराय सम बेयाव एसेबां लाख आर्मि दं प्राय 8 लाख 9 लाख आर्मि दं होनना बुङो बेहाय आरो बिएसएफ दङ थेवब्लाबो मानो टेररिजमखौ होबथानो हाया नङा होमबा बिनि जाहोना जाबाय मा सापर्टनि थाखाय लाइन अफ कन्ट्रलखौ बारना फैनायाथ' जेबो गेदेर बाथ्रा नङा खारन बेयाव जाबादि टेरेन जाबादि हाजो बै हाजो एरियायाव माब्लाबो नोंथाङा होबथाजोबनो हाया बिएसएफआ बिसोरखौ आर्मिया लाख आर्मि थाबाबो मानसि फैनायखौ होबथाजोबनो हाया इनफिल्ट्रेसन जानायखौ नोंथाङा होबथाजोबनो हाखाया नाथाय
बे जायगायाव टेररिज्मखौ स्प्रेड खालामनो थाखाय बै जायगानि मदद नांथारगोन एसेबां गावथार जायो बोसोरसेयावनो 100-200 जन गावथार जायो थेवब्लाबो मानो जोबा मानो बेबायदि जाबाय थादों आरो नोंथांमोना नुगोन अरायबो बै गावथार जानाय टेररिस्टफोराव सानैसा मा जायो जम्मु एन्ड काश्मीरनि जायो आरो सानैसा पाकिस्ताननि जायो मा खारन जायो लोगोफोर खारन बै जायगानि मानसिफोरा दाबो सापर्ट दङ पाकिस्तानजों दाबो पाकिस्ताननि जे हालोद बे हालोदनि सोमोन्दै मोजां नलेज गैया आं बेबायदि बुंगोन जायनि जाहोनाव बेबायदि जादों बेनिखायनो इन्डिया टिट फर टेट खालामनांगोन बाथ्राया जाहैबाय मा आं बे भिडिअ बे बाथ्रा बुंनो नागिरदों जम्मु एन्ड काश्मीरनि मानसिफोरनि जि साननाय हनायखौ बेखौ जोंनि नेशनेल मिडिया गुबुन पर्टेलफोरा मानो लाबोआ बै जायगानि मानसिफोरा मा सानो बिसोरखौ सोंनानै मानो बेबायदि मिडियायाव बिसोरनि साननाय हनायखौ लाबोआखै बि बयसा जाबायदि लाबोदों नोंथांमोना बेबायदि मानो नुवा बिनि जाहोना जाबाय बेनो खारन बै जायगानि मानसिफोरनि माइन्डसेटआ दाबो मोजाङै चेन्ज जायाखै बिनिखायनो बिसोरनि जुदि खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ जुदि मिडियायाव स्प्रेड खालामबा बियो इन्डियानि थाखाय डिसएडभान्टेज जागोन मरेल डाउन खालामनाय जागोन आरो पाकिस्ताननि मरेलखौ हाई खालामनाय जागोन स्ट्रं खालामनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना मिडियायाव माब्लाबो जम्मु एन्ड काश्मीरनि गोबां मानसिफोरनि कमेन्ट्सखौ नोंथांमोना मिडियायाव नुनाय नङा जायफोर मानसिफोरा पजिटिभ थिंकिं दङ बै मानसिफोरखौल'सो नोंथांमोना मिडियायाव बांसिन नुगोन आरो नाथाय माखासे थाखोनि मानसिफोरा दाबो प्राय 50%आनो जानो हागौ आरो बिसोर दाबो इन्डियाजों सापर्ट गैया खोमा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना जम्मु एन्ड काश्मीराव थांनानै बेबायदि मानसिफोरनियाव इन्टारभिउ लानानै जे बे एटाकनि सोमोन्दै मा सानो टेररिज्मा बा टेररिस्टफोरा पाकिस्ताननिफ्राय फैयो होनना नोंथाङा साना बा जम्मु एन्ड काश्मीरा भारतनि बाहागो नंगौना नङा बै टाइपनि कुइसनफोरखौ नोंथांमोना सोङियानो मोजां जागोन होननानै आं सानो दानि समाव खारन बे इन्डियानि मरेलखौ डाउन खालामनायाव सापर्ट खालामगोन नोंथाङा जुदि बहुत मिलियन जुदि साबस्क्राइबार थानाय इउटिउबारबाथ' बियो बहुत मानसिनो स्प्रेड जाखागोन लोगो बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों जय हिन्द